बर' हारिनि गेजेराव गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बर' आइजोनि सायाव गाज्रि नोजोर होदों हाग्रा बिफाना। बे समाव ओरैबायदि बुबाय बिसोरो नोंसोरो सासे बर' आइजोखौ दख'ना खुनायनि हुमखि। आं हौवाखौ हमथादोंमोन। बे हमथानाय समावहाय ओइ हिनजाव जोङो दख'ना खुनो मोननायनि पावार दं होननानै बुंनायजों लोगोसे दख'नाखौबो साबथिंदोंमोन। आरो साबथिं आंनि हौवाया बासायदों। सोर मोन्थाय होदों बर' आइजोनि गाननाय दख'नाखौ खुनो हानायनि? बिटिआरनि हाग्रा बिफान EM रनजित बसुमतारी बिथाङा बर' आइजोफोरखौ गाज्रि नोजोरजों नायग्रा मावफारियाफोरनि सायाव मा राहा लागोन? क'क्राझार जिल्लानि भारत भुटाननि साखाथियाव थानाय उल्टाफानि गोजोनस्रि गामिनि आबादारिफोरा कुसुगाव हालामनि अक्सिगुरि गामिनिफ्राय मोसौ बायनानै न'फारसे लाबोबाय थादोंमोन। बे समावनो बोहैथि दाननि थांनाय 15 फेब्रुआरि खालारखालि मोसौ बायनानै न'फारसे फैबाय थानाय समाव लामायावनो खोमसिबोनायनि जाहोनाव लामानि मोनसे मोसौ खुन्थियाव हर थादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा थांनानै बर'नि 8 सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय खालामालासिनो गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। बेफोरबादि मोनथायखौ सोर होखो? आसामनि हाग्रा बिफाना होदोंना बिटिआरनि हाग्रा बिफाना होखो? बेफोरबायदि हाग्रा बिफाननि मावथि फारियाफोरखौ बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी नोंथाङा मा राहा लागोन? आं हौवाखौ हमथादोंमोन। बे हमथानाय समावहाय ओइ हिनजाव जोङो दख'ना खुनो मोननायनि पावार दं होननानै बुंनायजों लोगोसे दख'नाखौबो साबथिंदोंमोन। आरो साबथिं आंनि हौवाया बासायदों। ओमफ्राय दा बासायनायावहाय बे समाव ओरैबायदि बुबाय बिसोरो नोंसोरो उल्टाफानि गामि जाब्ला सलरपारानिफ्राय फैनानै नोंसोरो मानो थाफैनो मोनखो? हादान सिफायग्रा बेबायदि बाथ्रा बुङो आरोना बिसोरो। ओमफ्राय जों होनदोंमोन नङा सार जों मोसौखौ खावना लाबोआखै। जोङो माबानिफ्रायसो लाबोदों अक्सिगुरि गामिनिफ्रायसो जों लाबोदों बायनानै। ओमफ्राय दा जोङो फैनानै मोनानायखाय जोंनि बे नेपालिया बिमा बिफा सोमोन्दो जानायलाय जोंखौ दोनदोंमोन। दा बेखायसो जोङो थाफैदोंमोन। बा जोङो मा दाय जानानै जों बे हौवाफोरखौ बुखो बे आदामोनखौ मानो बुखो? हा मोसौ खावना लाबोदों नोंसोरो बेखायनो जों बुबाय। हाब र' सार इसिग्राब जोंनि खोथाफोरखौबो नोंसोर खोनासङागौमोन ना। मानो खोनासङा? जों रावनिबो खोथाखौ जों खोनासङा। जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टना जों खोनासंग्रा मानसि नङा। आरो जोंनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो बिसोरो। होखादोंमोनानो ओमफ्राय बे हौवाया आंनो बासायदों। बासायबाय दख'ना फुनाय मानि बिसोर ग्रेबख्लायनो नागिरनाय। बिसोरनि सायाव माबायदि न्याय बिचार नागिरो नोंथाङा सासे आइजो जानायनि सायाव इमान गाज्रि भाबै हामला खालामनायनि सायाव? दा बिसोरो बयना होनांगौ। बे जे गाज्रि मानसिखौ बुग्राफोर बे मानसिखौ उल्टागाव रेन्ज होनना बुंना लाखादों। बे उल्टागाव रेन्जनि जेसेबां बे ओरै गोलैयो उल्टापानि बे मानसिखौ बयनांगौ। आरो बे उल्टापानिनि जों दाखा सोंहैनाय समाव डिपुटि रेन्जारा बुंदों माथो सैमाखौसो बुबोदों होननानै जोंनियाव रिपर्ट सफैदों। होमब्ला दिनै मानो बेबादि हिनजावफ्रा जोंनावहाय दा बेबायदि उल्टा सोंफैखो? होमब्ला आं सोंदोंमोन बेवनि सैमा बुग्रा खोथा हग्रा सोर होनना बुंब्ला बिसोर खोथायाखै दस्राजों थाङा रायलायहैदों बे डिपुटि रेन्जारा। उन्दै गथ'साखौ बुदों? बुखादों सार बुदों नै बेनो आनै बेखौ नांबाय बेनो बिसोरखौ बोखाबायनायावहायनो नांबाय। जोखोम जाजोबदोंमोन? जादों गासिबो जखमजोबखा। दा जों होथारगोन बे डिपुटि रेन्जारा जेसेखानि सिमान जाफैया जों होथारगोन दा जोङो। नोंथांनि सायाव न्याय बिचार खालामदों मा लुबैयो नोंथाङा? बे बिजिखौ लुबैदों आङो बेखौनो केसखौनो। ओमफ्राय जों अक्सिगुरि गामिनिफ्राय मोसौ बायनानै होबोदोंमोन। होबोनानै बे 8 नाम्बार खुथियावहाय जोंना मोनाफैदों। बेवहाय ओमफ्राय लामायाव मैदेर थानायखाय जों फैयासै गिनानै बेहायनो हर थाबाय। ओमफ्राय हर थानानै थाबायानो ओमफ्राय बिदिनो 11थासो टाइमाव जोंखौ फरेस्टफ्रा सोङा हसिया ओरैनो बुबाय। खमसे खम सोंग्रोमोन सोंनो हायोमोन मथा मथि सोंनाय फिननाय दंमोन ना सोंग्रोमोन। ओमफ्राय जों मानसिखौ बुजागौमोन बुजागोन ना बुजाया होमबाना जागौमोन बिसारा। नाथाय बिसोर जेबो सोङासै ओरैनो बुनायल' दुब दाब जाय फाराफोर बुबाय। आघात जादों बुजानानै? जादों खुनि जादों। साबसिनमोन नोंसोरलाय बुजाग्राफ्रा? 8 जन। नोंसोरखौ बुग्राया बबेनिमोन फरेस्टारा? उल्टागावनि होनना लादों रेन्ज जोंखौ जेबो खालामनो हाया। आङो बाहाय फंसे बाथ्रा बुंदोंमोन र' सार र' जोंहाबो मानसि दं सिनायनाय बिसोरजों रायज्लायनोसै जों होनदोंमोन। सोर सिनायनाय दङ नोंस्रा? बुंबाय जोङो फेरेंगा सारजों थाग्रा मानसि दं जोंहा आरो फेरेंगाजोंबो जों मथा मथि एसे माबा दंखायो लाइन दंखायो। अब्लाबो मानियाखै?
नोंसोरखौ होमबा बुदों औ बुदों नोंसोरखौ मानि थाखाय बुखो बिसोर जानो जेबो मिथिला मोसौ सिखावनानै बुदों मोसौ सिखावनानै बुबाय जोंखौ दामा दुम खालामनो नोंसोरथ' हिनजावफोरबो दंमोन दङ बेलाय नै गथ' गथाय गथ' गथाय दं दङ बिसोरखौबो बुजोबदों हो बुजोबदों टटेल गासिखौबो दा मा न्याय बिसारि नोंसोरलाय बिनि सायाव दा बिसाराथ' जोंथ' एथ'खेनि गिदिरावबो लांनो सानाखै नोंसोर मा लुबैयो दा जे दा जोंनि फरेस्ट बुजानाय डिपार्टमेन्टआ नोंसोरनि सायाव हामला खालामदों बेथ' रुलाथ' जायासै गाज्रिथार जाबाय दा बिथांनि सायाव नोंथांमोना माबायदि बिजिरनाय नागिरो बिजिरनायखौथ' जों दा मथा मथि माथो खालामबावनो जोंनि बुजानाय मथा मथि बे माबा डाक्टार माबा बिजि थुजानाय जोंनो बेफोरबायदि फैसाखौ नांगौ एसे माबायदि जखम जादों जाथोंलै सोरबा बयबो गासिबो जादों थाबायलायनो हायाखै दाबो हनै मानसिफ्रा बेनो थाबायलायनो हाबा दाबो बोरै सानदों बिसोरो साबसेमोन एसे दसजन दसजन आदजन मोसौआ माबेसेमोन दसथामोन बिसोर जेनुवेलि बाबै बायना लाबोदोंमोन औ बेलाय जोंहा मानोबा रसि दंखायो नालाय बिदिखायनो जों गियाखै ओरैसोना मानोबा जोंहा दंखायो नालाय प्रमान दंखायो नालाय सोरखौ गिनो बेखौबो नायाखै बिसोरो नायाखै बेखौबो गासिबो नायाखै बेखौ नायाबाबो जों जायोमोन बे जोंना माबा गोजोनस्रि होनो उल्थाफानि गोजोनस्रि बिसोरखौथ' आं लुबैयो माने बिसोरखौ एसेबाबो साजा होनांगौ आरो जोंनि जेनोखि सिकित्सायाव थांदों फैसा बेफोरखौ जोंनो नांफिनगौ आरो बिसोरखौ साजा होनांगौ एसेबाबो आं लुबैयो माबायदि बानखौ माजों गागोन आंखौथ' नै गुसुथियावबो जोख्रुबदों आरो बिखुं गेजेरावथ' 20 बारसो बुदों आरो हान्थुआवबो बुदों दाबो दंजोबो गुसुथिया ओंखामानो जानो हायाखै हिन्जावासो दौदों आंनो बिसिनो लावथिजोंबो बिराद बुदों बिखुं गेजेरावबो फरेस्टनि मानसियानो बुमारदों औ फरेस्टनि मानसियानोमोन जोंथ' दा बिसोरखौ मोखां नुबा सिनायगोन जोंथ' सिगाङाव सिनायामोन खिन्थु उल्थुगावनि होननानै बुङो आरो गावसोर बुनाय समाव बुंदों जों हुल्थुगावनिसो जों रावनिबो खोथा खोनासङा होननानै बुंदों डिभिजननि औ ओमफ्राय जों बुंदोंमोन जोंहाबो मानसि दं जों एरैनो लाबोआखै खावनानै लाबोआखै बेखौ जोंनाव कागज पत्र दं जों एसेबाबो रायलाय होननानै बुंदोंमोन जों खावलायदोंमोन खिन्थु बिसोरो रायलायाखै जों रावखौबो सिनाया फेरेंगाखौबो जों मिथिया जों बिनि नङा होननानै जोंखौ बुदों आरो बुदों पुलिसनि एफआइआर होबाय नामा नोंसोरलाय जोङो दा होथ'नाय जायाखै होगोन जुदि जेरैबो मिलायाबा बिसोरो ओंखारना लायाबा जों होगोन जोंनाव दा उल्थापानिनि रेन्जनिफ्राय जों मिथिना मोनखादों सैमाल'सो बुबोदों मानसिखौ बुवाखै होननाय जों खोनादों गावसोरनो बुंनानै लादों जों दा बेखौ हमगोन बियो बरना होनांगौ आं बेखौ लुबैयो हौवाफोर हिन्जावफोर 8 जनमोन आरो बुनायाव बयखौबो बुजोबखादों आरो बे हिन्जाव माहारिफोरा जोंखौ एसेब्लाबो बासायनो सेस्था होदोंमोन बे बासायनायाव बिसोरबो आरो बोखा बोखि बुबावदों आरो जों खोथा फंनैसो रायलायनो नागिरदोंमोन सार होननानै खावलायदोंमोन जों खावलायनायखौ मानियाखिसै बिसोरो आरो जोङो बिसोरो माबाफोर बिनाय दाबिनाय दंमोनब्ला जों बिनि लामानि खरसखौ जोंबो एसे एनै होबोनो राजि दंमोन आरो बिसोरो होनबाय जों रावखौ मिथिया खुगाबो सियाखिसै रायलायहोआखिसैबो जोंखौ ओइबासेनो लावथि फैनानै जों ओंखाम जाना उन्दुहां जानायजों दुब दाबा बुबाय बे नेपाल बोराय जोंखौ बुखांनानै नेपाल बोरायनि गुलि सिङाव हाबहैनानै लावथि लानानै थथ' थाथा मा दाम बुयैखो जों बेखौ मिथिस्लाबले गिनायजों जाबजों जोंखौ एखेबारे खोला मोखां होनो हरबाय साहा दावखो होआखिसै बिसोर मोसौखौ लाबोनो हायाखै ओइदिनखालि लाबोनो हायाखिसै सार जों उल्थापानि माबा बै जाहारबारि LP स्कुल दं बै गमानाव नैबे जायगायाव थांनानै हरथायबाय जों सानै बिस लानानैब्लाबो खुनुरोखोम थाबायलांबाय अखानायैथ' जों दावखोबोनो हायाखिसै गारि बिहरबाय बिसिम बे गारि बिहरनानै गारियाव भारा होनानै लाबोनांबाय 16 थारिखआव गारि बिहरबाय बे गामिनिफ्राय लांबाय बे गारियाव थिखांना लाबोबाय जों